मा गामि होनो बेखौ मा गामि थान्दा लोंनि थान्दा एसे नायबाय बिदि ब्र नै जों थांगासिनो चिराङाव दङ आरोना चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो दा सान्तिपुर फारसे आगान सुरगासिनो आरोना थुलुनि अफिसियेल बिथांनि न'आव थांगासिनो आरोना नायलांबाय था लोगोफोर जायगाखौ मा नामथाय मिथिलाय लाङा आरोना नायलांबाय थादो गरमथारबो दा एमएमबि ब्र बिथाङा लाना फैबाय आरोना थान्दाखौ गरम थाखाय थान्दा लोंनो होननानै माबादों आरो थान्दा लायबाय नै एमएमबि ब्र गारि हायदोलै बायसेन्सनि थाखाय थ' गारि गाखोफिनसै आरोना नुदों लोगोफोर बरिया नेचारेल ना आरोना लोगोफोर माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय ना बरिया मोनो आरो आंनि गोसोआ बिराद गोजोननाय मोनबाय आरोना एमएमबि बिथां आरो बिडिपनि अननायाव आं दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव बेरायनो फैफानो मोनबाय आरोना जोबोद साबायखर बिथांमोननि थाखाय बिथांमोननिसिम बिथांमोन नङाबाथ' आं फैनायानो मोननाय नंखालामोन आरोना जोबोद साबायखर बावनाय थाबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोजों लालायलायदो ब्लग लालायलायदो एमावफ्राव ओंखारनानै लालायलायदो आंहा सुलै बरियाना लोगोफोर जायगाया नै माबादि मोनदों जायगाखौ लोगोफोर थांगासिनो आरोना जोङो सान्तिपुर फारसे थांगासिनो आरोना जोंसाद ब्र आरो थुलथुलि अफिसियेलनाव हाबहैगोन दा जोङो नायलांबाय था नुनांगोन जायगाखौ बरा सिनारि दंखायोना सिनारिया बरिया बिदि ब्र दङ एमएमबि ब्र दङ इसोरनि अननायाव बोसोर गोदान मोनसे बेरायबाय आरो ओमफ्राय जायगाफ्राथ' मोजां एकदम मोजां दा बुंसै नेचारेल ओमफ्राय सोर गोदान दङ चेनेलाव गोदान दङबा थुखेलाजोबना हो थुखेजोब औ बयबो सापर्ट होना हो आरोना अननानै बर'जों बर' अनलायलाय र' फट' लादों
फट' लागासिनो लोगोफोर केमेरामेना आसोलसो जोंना नै केमेरामेना लोगोफोर आंखौ बैनिफ्राय मोनसे होलाहै न' जाबावबाय नै है एसे दावलां जाबावगोनदां माबाया औ केमेरा लागासिनो आरोना फट' लानो हादों लोगोफोर मा गामि नै बेखौ हा अरागुरि आवजालगुरि आदसा समायना रमायना आरोना नै मालाय गावनि हारिखौ बेबायदि फालिनांगौ आरो बेबायदि खालामनांगौ गावनि हारिखौ बेबायदिसो गाजा गोमजायै माबानांगौ आरोना लोगोफोर बिराद गोजोननाय मोनबाय आरोना नोंखौ लोगो मोननानै मा गामि होनदोंमोनलाय बे आवजालगुरिनि आवजालगुरिनि चिरां डिस्ट्रिक्टआव दंफैयो आरोना चिरां डिस्ट्रिक्टआव दंफैयो गोदान बोसोरनि बैसागुआव माबायदि सोलियो नायलांबाय थाबानो जाबाय बेनो आरोना थाबानो जाबाय नायलांबाय था जों माबायदि थाङो बेनोसै आरो आवजालगुरि गामियाव दंफैयो आरोना फाइनालि सान्थिपुर बाजार मोनफैबाय आरोना लोगोफोर सान्थिपुर बाजार मोनफैबाय जोङो थांबावनांगौ आरोना दंबावो नै ससे लोगोफोर माबा लायदों दंबावो आरोना लोगोफोर नायलांबाय था रंजाथाव भिडिअखौ मालाय खुसिलाय लादों र' एसे गफ्रा मा थाबोखौ गारियावसो दं गारियावसो दं दां ओमफ्राय आरो लाबोनो रोंबावखोसै दे बुस्थुखौनो लाना फैबाय आं सान्थिपुर बाजार लोगोफोर बेयो ओमफ्राय 10 थाखा हरदो 50 थाखा बेसेबां लायो बेखौ बे 50 ओमफ्राय 50 थाखा गारियाव थांफिनसै आरोना गारियाव
Beres nang ada nih, itu benar. बिसोरनो आरो बिसोरनो मारा हनै लागा माथो मोदाय हारिसो जालालै जाबाय बेटारि गारिखौ सिनायखाथारखादां मोदाय हारिसोना र' माथो मोदाय दावदाय लागाव मोदाय दावदाय माथो गोसोहां सोंलायदों माथो गोसोआलाय होनदों फाइनालि मोनफैबाय आरो ना थुनथुनि मोननि गामियाव मोनफैबाय आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो माबायदि गामिया ओमफ्राय ओइनै सिगाङाव माबायदि बिदिल' हनै केमेरा जानाखै नामा नोंलाय गानगासिनो थादो ओइनै माबायदि सोलिदों आंखौ लाफालायनाङालै लाफायाखै ओरै स्टार्ट जादोंना आंखौसो होबाय माथो खावलायाव नांहां आयौ लामाया एयार बे कन्डिसन साइसआव ओमफ्राय जोंना गारि स्टार्ट बन्द' जाबाथाय सेसलै नै लागाबो ओंखारदों आरो ना थैखाबाय आगिगासिनो बयबो गामियाव मोजांथ'ना मोजांब्रा सिगांसो थांगासिनो फुराना गामियासो गोदान गामियासो फुराना गामि जालाजोब्बाय माथो उल्टां फाल्टां आरो बेहायबो दै थालायनाया बेहायनो गय बिफां गायबावबाय नै नायदो बेयावसो थान्दा जायो गय बिफाङा दुब्लि बारिसो नङा बे दुब्लि बारि माइ गायग्रासोना सेसाव माइ गायग्रासो दं हनै थुनथुलिमोनखौ नायदो माबायदि सिख्रि सिख्लासो जानानै दंजोबो माथो जाखागोनानो ना दिनाबो सेरखम बायदिसो जौ लोंलालै ने जानाय नङालै जौ लोंबा जानाय नङा थिगैनो दंथ' गामिया थिगैनो दङ मोजां बेजोंनो बेर हाबलायनो होबाय थायो आरो बे थुनथुलिया एं रायलायनाय फाइनालि मोनफैबाय आरोना लोगोफोर हालालै दे हा
lagaw. Urutnya Kristi ko lagaw kita. Sama